हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दिनैनि बे गोथार सानाव बे गोथार बुब्लियाव नोंखौनो साखि दोननानै सिगाङाव आलारि बाथि धोरोम बिजाब बिमा माइनाव अख्रां सान बार दै हा आरो रायजो राजाखौबो साखि लानानै आं दिनै फोसावनाय जायोदि दिनैनि बे गोथार फोरबोआव आंनिनो आंगो यादै फिसा अनसमि नार्जारिखौ बनगाव गामिनि मानगोनां रबिराम रामसियारिनि आरो मुस्लिमा राबुनि रामसियारिनि अनजालु साजला कमल कुमार रामसियारिनि आखायाव गोथार गोसोजों थैस' अरायनि थाखै जिउनि बिसि महरै जुलि गथायना होबाय दिनैनिफ्राय आंनि असे बियादै फिसाजो अनसमि नार्जारिनि जिउ बिबाना कमल कुमार रामसियारिनि आखायाव दहा जुलिनी जय हो कथान जुकतांनी जय कथा जुलिनी जय जुलिनी जय होती रंगीनी जय कथा जुलिनी कथा जुलिनी आसिमा बोरैदो ओरै लानानै आसिमा बोरैदो सायाव ओइ साथाराव दे सायाव गोलाव फोनाव
जय फायसे बोराइ बाथौनि जय दिनैबो आसामनि खोथा जुलिनि खोथा जाफुंसार जानायनि